तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना रावबो गाज्रि मोना बे भिडिअखौ जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामनाय जादों आरो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नङाबा बुजिनाय नङा बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा डेन्जार भाइब्रेसनलै मोसानायालाय मावग्लुंजोबलाङो माबा माबि मावग्लुंजोबलाङो माथोलै भाइब्रेसन डेन्जार इसेबां भाइब्रेसन गोनां मोसानाय नालै बिलाय मावग्लुंजोबो माबा माबि नै बिखौ नायलाय माबा माबि जिलांबासो मायाव गाखोदों बिसोरो बहाय ये है मेंटस जिंदगी माबा माबि जिलांबासो जारला जागोनलै नोंसोर मोनथिबायना बे दंफाङाव गाखोनाया कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर माबा माबि जिलांबा नोंसोरो WW गेलेनो मोननाय नङा गाबबाबो मोननाय नङा WW गेलेनो मोनथिबायना ओंखार थाबनो जिलांगोन बैसागुआव सोरजोंबा सिथाब नुनांगौबा नै रुवाया नायना लाहा खत्म।